Hello लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेनसेयाव बरायफिनबावनाय थाबाय ओमफ्राय आं भिडिअ होयैया बिराद गोबावसैमोन दिनैहाय बिश्वकर्मानि नामाव ब्लग लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ मानि सायाव जागोन त आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायफालांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै आंजों लोगोसे दङ मा नाम नोंना खोन्थालाय भिडिअ थाफानो नागिरो ओमफ्राय मानो थाफाया नोङो भिडिअ थाफानो नागिरो गावहा थाफाथारा ओमफ्राय उनावसो भिडिअ बानायखांबासो होनलाबाय थानोसै ना नोङो रायलायनायखौ नुनानै नेहरलाय आच्छा बयबो लहा लस्र मेसिन बुस्थुखौनो फुजा होजोबो मबाइलखौ मानो होआ ओम शान्ति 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 बे मबाइलाव सिख्ला मोजां-मोजाङा फन खालामथों मबाइलाबो लहा बुस्थुना मबाइलखौबो फुजा होनांगौ बयबो हो आंबो होबाय नै गाइस नै ओमफ्रायो बिश्वकर्मानि प्रसादानो जाख'नो हाला बिबाजै बुरजाना जोंना बेयाव जालाय उदै बुंलायबाय त गाइस जोङो नै लोगोफोरबो दं ओमफ्राय गाबोननि जे मुभि श' जागोन मुभि देखायगोन बे जायगायाव जोङो सफैबायानो त नोंथांमोननो बे जायगाखौ सिङाव हाबनानै देखायलांसै आंजों लोगोसे भिडिअखौ नायफालांबाय थादो त लोगोफोर भिडिअआ सानथामनि थाखाय जागोन फार्स्टआव जागोन जोनोम सेकेन्डआव जागोन गोदान रादाय 3 डेआव जागोन थैस' थांस' सिंनिया एसे बानायनांगौ दंबावो नै सियार थियार बहायबावनांगौ दं आरोखि गाइस नै बेनोमोन सिंनिखौबो नुबाय नोंथांमोना ओमफ्रायो गाबोनहाय फैबानो जाबाय गाबोन आफ्टाराव 18 निफ्राय स्टार्ट जागोन आरो फैदो नोंथांमोना नायफैदो इन्जय खालामदो जायगाया जाबाय हल्टुगाव बै नैबेनो ओमफ्राय फिल्डआव जादों आरो त गामिनि सेंग्राफोर दङलै नै त लोगोफोर जोङो जिखिनि देखायबाय जा थांफिननो ओंखारबाय आरो गाबोन फैलायदो बयबो नायफैदो इन्जय खालामदो जोङो थांफिननोसै भिडिअआ बेखिनियानो भिडिअआ गुसुं जाबायबो जानो हागौ गाज्रि दा मोनसै